दिनै आसिन दाननि जोबथा खालार, बेनिखायनो बयबो गावबागाव लामा, लांगोना, न' आलारि बाथि सावनानै आइ बिमा माइनावखौ बरायदों। अरायसम मोजाङै मोजां जोंनि न'खराव हाबफैथों, अरायबो जोंनि न'खरा मोजां जाथों होननानै बरायदों। नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ। गाबोनहाय कार्तिक मासनि सेथि खालार, जों मावनाय माखासे माइफोरनिफ्राय दांसेबाबो माइ बिदां नुनो मोनगोन। बेनिखायनो दुब्लियाव मोजाङै मोजां ओंखारथों होननानै आलारि बाथि कार्तिक खाला लगायनाय जायो। एन्जर जानानै, एम्फौ एनला जानानै अरसा दा खालामथों, मोजाङै मोजां बिदां गोलाव गोलाव ओंखारथों होननानै दिनै आलारि बाथिखौ दुब्लि माइबारियाव सावनाय जायो। सरखारि माइनि अनगायै इसोरजों सोरजिनानै गालांजानाय माइफोरखौ नैबे कार्तिक दाननि सेथि खालार खालि जों ओंखारनायखौ नुनो मोनबोदों।